गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम नाङैनो हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि बर' फरायसाफोरा गिबियै आनजादखौ बर' रावजों लिरनो हासिगोन। सनितपुर जिल्ला सारिदुवार बालिपारा दख'रा एबसुनि मावखुलियाव बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै गुवारै सावरायनाय हाबाफारियाव दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बे बाथ्राखौ फोरमायना होयो। देग्लाय हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव जाय फरायसाफोरा आनजाद लिरगोन, बे आनजाद होग्रा फरायसाफोरा जायखिजाया कलेज एबा हायार सेकेन्डारियावनो थाया मानो फर्म फिलआप खालामनाय समाव बर' बिजोंखौ सायख'ना लाखांनायनि उनावनो बर' रावजों जेबो हेंथा गैयाजासे आनजादखौ लिरनो हागोन। बिटिआर एबा नन बिटिआरनि जेबो फारागथि थानाय नङा। बयनिबो थाखाय समानै खाबु होनाय जागोन। लोगोसेनो फिननाय बिलाइखौ नायनो थाखाय जुनियायै मोनसे हानजा थागोन। बेनिखायनो देग्लायनि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि आनजाद होनो गोनां फरायसाफोरा जेबो गोनो गोथो गैयाजासे आनजादखौ होनो हागोन होननानै मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिटिआर सरकारनि खुंथाया 3 बोसोर आबुं जानायाव दिनै एबा 13 डिसेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिम माखासे काउन्सिल थाखोआव हाबाफारि खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारिनि थांखियानो जादों बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआर ओनसोलाव 3 बोसोर गोजोन आरो रैखाथिखौ लाखिलांनायनि रंजानाय फोरबोखौ फालिनाय। दिनै एबा 13 डिसेम्बराव बेलासिनि 2 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिम क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआर सरकारनि मोजां खुंथाय खुंनाय आरो बाहागो लालायनायनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन। फैगौ 14 डिसेम्बराव फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिटिआरनि बान्था राननाय फोरबोआव बिटिआरनि सा 100 साबसिन गेलेगिरिफोरनो साफायाव 1 लाख रांनि बान्था आरो बिटिआरनि गं 10 स्पर्टस क्लाबफोरनो गंसेयाव 5 लाख रां बान्था होनाय जागोन। बे मोन्नैबो हाबाफारियाव गासैबो इएम, एमसिएलए आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरा बाहागो लागोन। आरोबाव 14 डिसेम्बर खालिनो बेलासिनि 3 रिंगा 30 मिनिटनिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगा 30 मिनिटआव क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय केडिएसए स्टेडियामाव गोजोननि हानजा सुरनाय जागोन। फैगौ 15 डिसेम्बर खालि फुंनि 8 रिंगायाव क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव बड'लेण्ड ट्रान्सपर्ट कर्प'रेसननि बासफोराव गोथां गाबनि फिरफिला दिन्थिनानै एससिएम, इएम, एमसिएलएफोरखौ महामाया मन्दिरनिफ्राय बिजनिसिम आरो सेक्रेटारियेटनि बिबानगिरिफोरखौ क'क्राझारनिफ्राय बिजनिसिम रावना होहोगोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे माखासे इएम, एमसिएलए आरो माखासे बिबानगिरिफोरा बाहागो लागोन। आरो 15 डिसेम्बर खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम बिजनीआव बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जानायाव रायजो राजाफोरजों गोजोन सावरायलायनाय हाबाफारि लागोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेलआ केसआव देरहाबाय। थांनाय 2022 मायथाइयाव अमर सिंह ब्रह्म बिथाङा इएम राकेश ब्रह्म बिथांजों लोगोसे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननै खौरां बिजोंनि सायाव केस होदोंमोन। नाथाय अमर सिंह ब्रह्मनि ओंथि गैयै केस होनायनि सायाव नायबिजिरनानै क'क्राझार सिजेएमआ दाय गैयै फोसावना होबाय। बेखौ लानानै बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा बुंदोंदि जों मोनसेबो राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावाखै। खौरां बिजोंखौनो सोरबा बिपिएफ, सोरबाया इउपिपिएल, सोरबाया कंग्रेस बिजेपि साननानै लानाया बिथांमोननि थाखाय जोबोर लोरबांथि। खौरां बिजोङा मोनसे उदां प्लेटफर्म जेराव उदाङै खौरां फोसावनो हायो। बेवहाय रावबो गोनो गोथो जानो गोनां गैया। लोगोसे बेरेखा साननांगौनि जेबो खोथा गैया। बेनिखायनो खौरां बिजोंखौ उदाङै खामानि मावनो होनांगौ होननानै राकेश रामसियारि बिथाङा बुंदों। क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव फिन आरोबाव डक्टरफोरनि गोहैलो नोजोराव सासे बर' लाइमोननि हरखाब जिउ खहा। हरखाब गोरोन्थि फाहामथाय होनायनि थाखाय सासे सुबुंनि जिउ खहा जायो। डक्टर रामातुल्लाह आमिन मुंनि सासे देहा फाहामगिरिनि गोरोन्थि फाहामथाय होनायाव सासे बर' लाइमोना जिउ खोमानो गोनां जायो। फाहामगिरिनि गोरोन्थि फाहामथाय होनायाव जिउ खहा जानाय सुबुंनि मुंखौ रमिय' काश्यप बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। बियो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसामोन। बेखौ लानानै भुगिनांनाय नखरा गाबै गाबै बुंदोंदि सरकारि देहा फाहामसालि आरो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। आइजोफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। आइजोफोरा खुलिनानै लादो नारी शक्ति सेभिंस एकाउन्ट। नारी शक्ति सेभिंस एकाउन्टनि गेजेरजों मोननो हागोन गोबां सुबिदा। आइजोफोरनि थाखाय लाबोदों बेंकआ बे गेदेर सुबिदाखौ। बेराम जायोब्ला नारी शक्ति एकाउन्टनि गेजेरजों 1 कौटि रांनि इन्सुरेन्स मोननो हानायनि खाबु होगोन। लननि होनो गोनां रांनिफ्राय रैखा मोननो हागोन। खम रांनि सुदआव लन मोननो हानायनि खाबु मोनगोन। बेसेन होनाङा जासे क्रेडिट कार्ड मोननो हागोन। 18 बोसोर बैसोनि साफ्रोमबो आइजोफोरा खुलिनो हागोन बे नारी शक्ति सेभिंस बेंक एकाउन्टखौ। लोगोसे गोबां खामानिफोरावबो बाहायनो हागोन बे बेंक एकाउन्टखौ। बेनि थाखाय बेंकआव थांनानै सुलाद लाहैनो हागोन।
गोजाम बोसोरा जोबनायनि लामायाव फैगासिनो आरो गोदान बोसोराबो फैगासिनो। बेखौ लानानै गोबां सुबुंफोरानो लावखार ओंखाम एबा पिकनिक जानो प्लानिं खालामदों जानांगौ। बेखौ लानानै आसाम सरकारा लावखार ओंखाम जानायनि SOP फोसावनानै होदों। लावखार ओंखाम जानो थांनायनि सिगां बे नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनांगोन, नङाब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै आसाम सरकारा गोख्रोङै सांग्रांथि होदों। लावखार ओंखाम एबा पिकनिक जाखांनानै जेबो दाखोर-दाला एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ साखोन-सिखोन खालामबोनांगोन। जानो हायै मुवा बेसादफोरखौ जेराव मेरावनो गारबोनो मोननाय नङा। प्लास्टिकनि गिलास, जौ बथल बायदिफोरखौ जेराव मेरावनो गारनो मोननाय नङा। बैफोर आग्लायनाय मुवा बेसादफोरखौ डास्टबिनाव गारबोनांगोन। जौ फेनानै जेबो गाज्रि आखु दिन्थिनो मोननाय नङा। लावखार ओंखाम जानो थांनाय समाव बाइक सालायग्राफोरा गोजानानो जा खाथियानो जा हेलमेट गानथारनांगोन। मानोना लावखार ओंखाम जानाय बोथोराव गोबां सुबुंनि जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जानायखौ नुनो मोनबाय थायो। मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा जायगाफोराव गोख्रों राहा लानाय जागोन। फोसावना होनाय नेमफोरखौ सिफायोब्ला लावखार ओंखाम जाग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै आसाम सरकारा फोसावना होदों। BTR सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय माखासे बिथांखि लानायनि गेजेरजों फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होगासिनो। बेबादिनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों BTR सरकारा 3 बोसोराव सा बेसेबां फरायसाफोरनो राङारि मदद होनाय जाखो बेखौ फोसावनानै होदों। 2021-22 मायथाइयाव गासै सा 7,567 फरायसाफोरनो गासै 3.78 कौटि रांनिफ्राय अनसुंथाइ होदों। 2022-23 मायथाइयाव सा 9,194 फरायसाफोरा गासै 4.59 कौटि रांनिफ्राय अनसुंथाइ मोनदों। 2023-24 मायथाइयाव सा 8,000, बेनिनो मोन 40 बिजाबनिफ्राय सा 200 फरायसाफोरा गासै 4 कौटि रांनिफ्राय अनसुंथाइ मोननो हादों होननानै BTR सरकारा फोसावना होदों। आधार कार्डखौ लानानै जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। जायफोर दासिमबो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लायाखै थाबैनो आपडेट खालामनानै लादो। मानोना गाबोन एबा 14 दिसेम्बरावनो आधार आपडेट खालामनायनि जोबथा समसिमाया। बेनि उनावबा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। जायफोरनि आधार कार्डआ 8 आरो 10 बोसोर सिगांनो बानायनाय, बैसोरनि आधार कार्डखौ 14 दिसेम्बरनि सिगां आपडेट खालामनानै लानो सरकारा बिथोन होदों। गाव-गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो आधारखौ आपडेट खालामना लानो हागोन। बेनि थाखाय UIDAI नि अफिसियेल वेबसाइट uidai.gov.in आव थांनानै आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। दिमा हासाव काउन्सिलनि बिसायख'थिनि डेटखौ फोसावनानै होबाय। फैगौ 8 जानुवारियाव दिमा हासाव काउन्सिलनि बिसायख'थिया जागोन आरो बेनि फिथायखौ 12 जानुवारियाव फोसावगोन। गासै 1,41,128 भटारफोर दं दिमा हासावआव आरो 218 था भट होग्रा थावनियाव दिमा हासावनि भट होनाया जागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।